ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक जोनोम जानायनि सिगां जुदि गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव थांदोंमोनब्ला बिसोरल' ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव हानि मोनथायखौ मोनगोन। नोंथांमोना मिन्थिगौ दि ओनसोलाव थानाय गुबुन हारिनि सुबुंफोरा हानि मोनथायखौ लानानै दायो मोनसे सावरायनाय सोलिगासिनो दं। 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरिनिफ्राय सिगां थानायफोरनो हानि मोनथाय होगोन होननाय खोथाया बे रोखा नङा। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेनि सायाव रोखा बुंदों दि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि आयेन बादियैनो हानि मोनथायखौसो होनाय जागोन। बिटिसि गोरोबथाजों लानाय जानाय नङा। फारसेथिं थांनाय बावैसो मानास माहारियारि पार्कआव दावबायारिफोरनि मासुल बारायनायनि हेंथायै लानानै रायजो आरो माखासे हानजाफोरा सोमावसारदों। बे मासुलखौ लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बुंदों दि बिथांमोनजों सावरायना जेंनाखौ सुस्रांनाय जागोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायो। अलरेडि आङो जा जोंनि खुद्रिनाय जोंनि हानजाफोर दङ बिथांमोनजों सावरायबाय आरो बिथांमोना मोनसे जोंनो टेबोल होदों मा होनो टेबोल बानायना होदों डेटा बानायना होदों। बे डेटाखौ जोङो नायबिजिरदों आरो जोंनि गभर्नमेन्टनि आरो बिथांमोननि जा होनाय डेटा बे मोननैखौ नायबिजिरनायनि गेजेरजों खोब गोख्रैनो समस्याखौ समाधान खालामगोन आरो रायजोफोरनि लुबैनाय बिदिनो जागोन बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो फैगोन साननैसोनि गेजेरावनो आं बिथांमोनखौबो लिंहरनाय जागोन आरो नोंथांमोननि मिडियाजों बेखौ फोरमायहरबाय बिथांमोननोबो साननैसोनि उनाव आं बिथांमोनखौ लिंहरगोन। दा जोङो ज' जानानै बेसेबांसिम दोनब्ला मोजां जागोन। बारायनाया बारायखानांगौ, मानोना बारायनांगौ होननानै आं बेखौनो बुंदों। जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि जुदि जोंनि नेसनेल पार्क मोननै रायमना आरो जोंनि मानास बे मोननै नेसनेल पार्कखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि लांनो थाखाय जों गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानांगोन। बेनि थाखायनो बेखौ एसे बारायनांगौनि गोनांथि दङ आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया पावार होखायो। बे थांखिजोंनो प्रिन्स एरियानि गासैबो रायजो राजाजों सावरायनानै जों बेखौ बानायगोन। बेखौ आं बिथांमोननो आस्था होबाय आरो अलरेडि जों सावरायबायबो दंखायो। बे मोननै मानास आरो रायमनाल' नङा, जोंहा वाइल्ड लाइफ मोननै दंबावो, चक्रशिला आरो बरनदि। बे मोननैखौबो माबोरै जौगाहोनो हागोन बे थांखि जों आवगायबोगासिनो दङ। नोंथांमोन थांनाय बावैसो उदालगुरि जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रिखौ फैमोनदों। ट्राइबेल ओनसोलाव थानाय माखासे गुबुन गुबुन जाथिफोरनो हा राननायनि मोनसे सर्सा सोलिदोंमोन। बियो बेसेबांसो आरो बिथाङा बुंदों 2003नि जायफोर सिगां थादों बिथांमोना हानि मोनथायखौ मोनगोन, नाथाय उनाव फैनाया मोनो। बिनि सायाव माबायदि खेंफोरथि सानो नोंथाङा? 2003नि 10 फेब्रुआरिनि जा नैथि बर' एकर्ड, बे एकर्ड बायदि हानि मोनथायखौ बनाफाइड साफ्रोमबो मोनगोन। खिन्थु बिदि बनाफाइड होननानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो जायफोरा दङ बिथांमोनासो मोनगोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जोनोम जानायनि उनावसो जुदि सोरबाया बनाफाइड होननानै बुंनो नागिरोबा बेयो एस पार दा नर्म्स मोननाय नङा। स्पष्ट खोन्था। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360